मा नायबाय थाखो नोङो आंखौ नोङो आंखौ एसेबां अनखायो नोङो गावनि खामानिखौ गारनानैबाबो आंखौ एसेबां गोजानाव दोननो फैदों औ नोङो आंनि गार्लफ्रेन्ड नङा होमबा औ नंगौ बेनिफ्राय अबे खिनाव ओंखारगोन ओंखारनो जाथ'आखै र' एसे आगोलाव ओंखारगोन अ जागोन दे नोंथ' दा आनै लाहानाव फैदों खामानियाव जोबोद बेस्थ' थागोन खोना न' आंजों रायज्लायनोनो सम मोननाय नङा खोना आयौ मोनगोनथ' हरावलाय थेवब्लाबो रायज्लायगोनथ' आङो खामानिबो मावगोन नोंनोबो मेसेज हरबाय थागोन आरो रायज्लायबाय थागोन फन हराबाबो मेसेज हरबाय थागोन आरो जागोन दे राहुला आंखौ दानिफ्रायनो एसेबां अनखायो हाबा जालांबाथ' आरो बेसेबां अनखागोन आं सानाखैमोन राहुलादि आंखौ मोजां मोनगोन होननानै आरो आंखौ एसेबां अनखायो आं जोबोद खुसि आइ लाभ इउ राहुल आंबो नोंखौ जोबोद मोजां मोनग्रा जाबाय दानिया आं नोंखौ मोजां मोननोनो सानाखैमोन नाथाय आं नोंखौ दा मालाबाबो नागारला आयौ माथो फनखौनो रिसिभ खालामलाहाय गथ'आलाय साला दहायनिफ्रायनो ओंखारना दङ आङो अबाव लांखो बियो गारिखौ आरो आंखौ दोनहैनांगौ होनना मिथिखागौआनो अबाव थांहैखो बियो थै थाब थांनानै थाब फैगोन सानबाय दाबो मोनफैला सानदोंमोन 9थासोआवनो थांगोन होननानै हनै 11थायानो जाबाय अबाव थाहैमारखो बे आंना फिसालाया खेबसे फनखौनो खालामबावनोसै आं हेलौ आयै आबा मा अबाव थांहैखो नोङो गारिखौ लांनानै मानो न'आव फैयाखै दाहालागै अबाव थांदों नोंखौ आं मैयानो बुंखादोंमोन माथो मादै लाहानाव थांगोन होननानै सानदोंमोन 9थासोआवनो थांगोन होननानै 11थायानो जाबाय माथो फै माबार र' थांनि र' माबालै आयै लोगो सासे लोगो मोनबायना माबा गारि मोनाखैनो बेखौनो दोनहैनो थांबाय नोङो मिथिगौना मिथिया मैया हरावनो एसेबां मोजाङै खिन्थाना दोनखाबाय आङो नोंनि लोगोखौलाय नोंलाय मानो दोनहैनांगौ मालाय गारि मोनगोन ना गारि थांगोन मेल्ला गारि आजिखालि माबा लोगोआनो बुंबायबा दोनहै होननानै दा आरो आङो अबाव दोनहैयालासिनो थानो बोरैबा मोनखाङो माथो आयै बेनिखायनो दोननो फैबाय आरो थाब फै दा मोनासिगोन सानदोंमोन आङो 9थासोआव थांनानै 3थासोआव फैगोन होननानै मोनागोन बेथो फैनायाव फै माबार फैयाबा जागोन दे आयै जागोन दे माने थाब फै दानो फै माबार फै एसेबां गोबाव जाखाबाय 9थानिफ्रायनो ओंखारना दङ आं मिथिगौना आबा थाब फै र'लै आयै नै दानो मोनहैगोन खै मिनिटसोनि उनाव मोनफैगोन नोङो 1 घन्टासोआव मोनहैनोबो हागौ दे आयै मा हे गखाय इसोर 1 घन्टा नेबावनांगोन आङो दे होमबा रायज्लायबाय थाबा आरो गोबाव जागोन आं गारि सालायनोसै दे थाबैनो फै जागोन बे आयाबो दिसटाबलै नोंसाया नोंखौ नेबाय दङ न' रायहरदों है जेबो नङा रायहराखै ओरैनो बुंहरदों आरो थाब फै होननानै नोंलाय मानोथ' नों साइखौ दोनहैनांगौखौ खोन्थायाखै आंनि सिगाङाव आङो नोंजों फैयामोन नोंखौ लिङामोन आं गारिजोंनो फैगौमोन बासजों धै जेबो नङालै दानो मोनहैगोन 1 घन्टासोआवनो होमबा नोङो बेनिफ्राय थांसैबा औ आङो बेनिफ्रायनो थांसै दे ओइ नारेंखल बिफांखौ नुदोंना नोङो बेसेबा गोजौ बेनो जोंहानि आनैलानि न'आ औ होनबा थादो आरो थांसै माला लोगो हमबावगोन जागोन दे थाबैनो लोगो हमगोन सप्तासेसोनि उनाव लोगो हमगोन ना सप्तासे दे जागोन खोनादे जागोन दे सानैबो पार्कआव गिदिंगोन ना दोखो गिदिंखागोन जागोन बे गारिखौ लानानै नङाबा बाइक लाबोगोन दे जागोन दे बाइकजोंबाबो औ दे होमबा थादो थांसै आं नो बेगा लाबो थादो होनबा ना दे दा मोनहैबाथाय फन खालामबानो जाबाय औ जागोन दे थांनोनो गोसो गैया आंहा नोंजोंनो थाबाय थानो गोसो दा जाम्बा नाङा थां नोंसा आइया नोंखौ नेबाय दङ मालाय बिनानाव लाहानाव थांनो बिनानाव लाहानाव थांनो नागिरदों ना औ मादै लाहानियाव दे अब्लालाय थांदो आंबो थांसै औ दे बाय बाय थांसै होनबा आं औ दे थाबैनो थां दा नोंसा आइया नेबाय थागोन दा आरो थाब मोनहैयाबा गोख्रै रायजागोन नों दे होमबालाय दे माइसि अनमारो आंखौ राहुला हिनजावखौनो नागिरना मोनमाला माथो आङो है बेसांथ' फिसाजोनि संनाय जाबाय थानोलै समायालै फिसाजोनि ओंखाम संनाय जाबाय थानो सोरनिथ' फन फैलायखौलाय
हेलौ हेलौ गालर आदा हेलौ दुमा आदा मा खौरां खौराङाथ' अबाव मोजां जानो नङा होमबा आं खबरखौनो मोनाखैमोनलै नोंसा बाजैया गोमानायखौ नै दाख्लैल'सो एकदम मोनथिथारदों माथो बुंबावनो गालर फंबाय आंहा खाफालानो गाज्रिलै सानै हिनजाव थैजाबाय आं गालर फंबाय आंनो दा खैना नांगौ बुरैना राग'ना थानायबाबो जागोन दे बिदि होननानै आरो हाथाय गलायनायफोरखौ लाबोना होफैनाङा आरो नोंनो खैना नांगौ सासे दङ र' दंनाया हा आंनि थाखाय खैना दंमारो आदा नोंजों खिन्थु मिलायथारगोन दे बिदिनो बुरैना राग'ना थानाय रावबो लाङाखै नोंनो नांमारगौबालाय आङो जगाजग खालामना होगोन दे नोंसोर सानैबो हेलौ हेलौ खालामबाय थाबानो जाबाय जागोन दे गालर फंबाय नाम्बारखौ होना दोन दायो हेलौ हेलौ खालामबाय थानोसै ओमफ्राय आरो लाबोखानोसै फैबाथाय फिसाजोनि संनायखौलाय बेसेबां जाबाय थानोलै समायाथ' फिसाजोनि संनायफोरखौ जाबाय थानो बुजियो दे आं बुजियो नोंसा बाजैया थैनायनिफ्रायनो आं बेसेबा हारसिं जाबाय दं मोनथिगौना थानोनो सुखुवा न'आवनो थाया आं बेनिखायनो जेबो सिन्था खालामनांला नोङो जिखि जाया मोनबाय सानदो आरो आङो दा हेल' खालामहरनोसै ओमफ्राय नोंनि नाम्बारखौ होना दोनसै बिनो गालर फंबाय आंनि नाम्बारखौबो होना दोन बेनो ओमफ्राय दे खिन्थानाय आं लिरना लानि दे लिरना ला र' फावथेनबो गैयाना हायावनो लिरना लानि र' खिन्थानोसै आं दे 2220 2200 ओमफ्राय 999 जाबायना औ दे खिन्थाबाव बेनिफ्राय 90 दे अब्लालाय जाबायना जाबाय गालर फंबाय जाबाय दाथ' नाम्बारखौ मोनबायलै नोङो दुमा दा हेलौ हेलौ खालामबाय थाबानो जाबाय औ जागोन दे होमबा लाखिथ'दो औ दे मोनमारबायलै आफा नोङो लाजियासै नाम्बार लानो हा माखौथ' लाजिनांगौ जाखो आइ नाम्बार लानायावनो मोजांसो नोंहा आइ गोदान मोनलायसिगोन नोंहा लोगो गैयामोन ना लोगो सासे मोनलायसिगोन नाङा आंनो रावखौबो लोगो आं हारसिंनो मोजां आफा नोंहा इसेबो लाजिनाय फैयाखै एसेबां गिदिर फिसाजो थालायनानै नोङो आरो हाबा खालामनो नागिरबावदों माखौ लाजिनांगौ जाखो आं नोंनि संनायखौनो जाबाय थानांगौ जाबाय नामा आरो नोंखौ हाबा हरबाथाय आंनोलाय सोर ओंखाम संना जाहोबाय थागोन नोंसा आइनि आत्माया फैनानै संना जाहोगोन नामा आंनो आफा मानो बेफोरबायदि बुङो नोङो आइखौ आफा मानो आइखौ लानानै बाथ्रा बुङो नोङो आइया थैना थांखांबायानो मानो आइखौ बिदि बुङो होमबालाय मानोथ' नोङो आइ गोदान लाबोनो होआ हा नाङा आंनो आइ गोदान आरो आंनि आइनि जायगा रावबो लानो हायाबो सिथा नोङो जमुना दहायनिफ्रायनो ओरैनोसो जबाय थाना दङ जेबो खामानिथ' गैयायानो ओरैनो जाबाय थानायल' थां औवा मेवाफोरा फानैथां आरो थास' आथिंफोरा नागिरनानै फानैथां बेफोरबायदि ओरैनो मोनजाबाय थागोन नामा खालि बिफानि सायावल' जानो नागिरबाय थायो थां आफालै आइ थैनायनि उनावनो नोङो मा जालांमारखो सिगांबो आंखौ एसेबां अनोमोन आइ होननानै दा नोङो आंखौ ओरैनो जना जानायसो नुग्रा जाबाय आफा नोङो दानिफ्रायनो बेफोरबायदि आरो आइ गदाय लाबोबाथ' नोङो आंखौ सैनायानो नङा आयै नोङो आंखौ मानो नागारना थांखो आं हारसिं जाबायलै आयै बे बिबारि आबौमोननि थाखायनो गासैबो बेफोरबायदि थेर बेथेर जालांबाय आंनि जिउआ औ मोस्रोम लाइमोन आबौआ जोंफोरखौ नागारना थांमारबाय आयु आं लाइमोन आबौखौ बेफोरबायदि सानथाराखैमोनलै माथो बुंबावनो आरो मालायबा राहुलखौ मोननानै जोंफोरखौ गासैखौबो नांला बे लाइमोन आबौआ ओरैबायदि जाथारबाय आरो माथो बुंबावनो आरो ओमफ्राय मा बिमानि लाहानियाव रुवाथि थामारगोन आरो बियो औ मालायबा बिमानि लाहानियाव रुवाथि थानानै फैसा जमायगोननो ओमफ्राय फैसा जमा जाबाथाय हाबा जासिगोननो बाह लाइमोन आबौआ बाह मानिनांगोन दे आं रावखौबो मोजां मोनला होननाया आं रावजोंबो हाबा जाला होननाया दा हाबा जानोनो ओंखारबाय बै राहुलखौबो मानिनांगोन दे आरो दाथ' राहुलखौ नेर्सोना मोनथिबाथाय थिगसे रागा जोंखागोन ओरैनोबाबो रागा जोंना दंखायो बेखौ ओमफ्राय नोंहालाय माथो खौरां मोजाङै दङबा नोङो औ बेबिया मावबाय थायोना औ 6 मास जाबाय न' औ आब' बारा दिन गैलाथ' मास मोनथामफोरल'सै औ आङो आयं जामारसिगोनलै औ नोंजों खमसो लोगो जागोन आयं होननानै बिबारि आयं होननानै लायगोन खोना आंजों लोगो जागोनथ'
न'आवसो थांनो लुबैसोदों आं आब'। हा फैबानो जाबाय आरो मालाबा नेरसोनजों। आब' ओमफ्राय नोङो जोंहानाव फैया नामा? माथो फैनायानो थाङा नोंसोरो। आं माबा नोंसानि बिखुनजोखौ बोरैबा मोनो माने गाज्रि मोनगोन सानबाय थायोलै बेनिखायनो थांनो बोरैबा मोनखाङो। मा सानगोनखाय साना दे फै आरोलै। जागोन दे मालाबा थांगोन दा अखा बोथोरलै थांनो हानाय नङा। औ जागोन दे। ओमफ्राय दालाय माथो खालामदों नोंसा आइ बिखुनजो मोना? साहा लोंनो? थांगौ राय थांगौ। दे होमबा आब' आइया साहा लोङोनो उनाव रायज्लायसिगोन दे। दे अब्लालाय मोजाङै था दे आरो मोजाङै जा। औ आब' जागोन दे। बे मोस्रोमनि बिखुनजोआबो मोस्रोमखौ मानो जिरायनो होआ खालि खामानिल' थिनबाय थायो। बेफोरबायदि देहायावबो माबा खामानि थिनबाय थायो। सम सम मोस्रोमखौ बेयावसो लाना दोनफैनो गोसो जायो आङो। खालि जिरायनोनो होनो नागिरा खालि खामानिल' थिननाय। लोगोफोर दिनैनि भिडिअखौबो एसेयावनो फोजोबनाय जाबाय। माने जोंनिथिंजाय मैयानिफ्रायनो बेसेबा अखा गोसा हागासिनो आरोना ओमफ्राय हरनिफ्रायनो लाइन गैयामोन। दिनै लाइना फैदोंमोन फैनाया थेवब्लाबो आधा घन्टासिमफोरल'सो फैदों आरोना चार्जानो फुल जायासै आंनिया बेनिखायनो थाब फोजोबनाय जाबाय आरोना दिनैबो। गाबोनबा आरो मा जाबावो गाबोनबोसो अखा हागोन खोना लोगोफोर जोंनिथिंजायथ' दै बानाया जाहांबायानो। नोंथांमोननिथिंजायलाय अखा हादोंना हायाखै? जोंनिथिंजाय खिन्थु मार गोसा हाखादों दे। दै बानायानो जाहां आरोना लोगोफोर जाबायानो हमना ला। दे होमबा लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनदोंबालाय लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामबानो जाबाय। थेंक इउ।